आङो दा दंफैयो प्राइम 24 हेडलाइन्स अरुण ब्रह्म बे समाव आङो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय दुलाराय उदालगुरि जिल्ला बैसागु आफाद बे बैसागु आफादा बे उदालगुरि जिहेतु उदालगुरि कलेज उदालगुरि कलेजनि गेलेग्रा फोथाराव जिहेतु गेवलां बैसागु फोरबो फालिनाय गेवलां बैसागु फोरबो फालिनाय बे बैसागु फोरबो फालिनायनि गेजेराव आङो दा बिथांमोननि जिहेतु उदालगुरि जिल्लानि जिहेतु बैसागु फालिनाय बे फालिनाय फोरबोनि सायाव नेमखान्थिनि सायाव नोंथांमोननो दिन्थिफुंनो थाखाय आखायाव लादों बे समाव उदालगुरि जिल्लानि जिहेतु बैसागो मोसानाय आयदा नेमखान्थिया गोबाङैनो आलादा रोखोमनि बे समाव बिथांमोननि जिहेतु दैदेनगिरिनिफ्राय आं माखासे बाथ्राखौ मिथिग्रोना लानो सानबाय दिनै बे समाव नैबे बे आदैनिफ्राय जों माखासे बाथ्रा मिथिना लानो दिनै जिहेतु दुलाराय उदालगुरि बैसागो आफादा बे समाव गेवलां मोसानाय हाबाफारि लादों बे समाव बे हाबाफारि जिहेतु हाबाफारि लानाया मा थांखि एबा नोजोरजों बेबायदि हाबाफारिखौ लानो गोनां जानाय बिथांमोना बे हाबाफारि लानायनि माबायानो जाबाय ओंथिया ओरैहाय बे रंजालि बैसागु होनोब्लाथ' बर'नि बिखा बिख्लोनि नङासै बेनि अनगायै जों सिनायथि होनो हाया रंजालि बैसागुआनो बर'फोरनि सिनायथि दा बेवहाय जोंनि गाननाय जोमनाय जे उन्दै उन्दै गथ'निफ्राय सेंग्रा सिख्ला बोराइ बेन्थ' बिथांमोना ओरैबायदि मेथाइखौ गोरोबनानै खनदों जेराव माने बिसोरो मेथाइखौ खनना थारलाबा मिथिगोन गथ' गथायाबो खननो हादों सेंग्रा सिख्लायाबो खनदों आरो बोराइ बेन्थ'आबो खनदों खिन्थु गामाखालि बेबायदि ज' जाजाय मोसाया बेवहाय मात्र मिथिंगाखौ रंजानाय मिथिंगाजों गोरोबनानै मेथाइफोरखौ थार लाफा बिदिनो मिलौदो देंखो बिथांमोना सुजुदों गाननाय जोमनाया दंखायो आरो दामजु बर'नि दामजुखौ बिथांमोना बाहाय रोंदों आरो बे गहेना पाथि बायदिसिना दिनै बिथांमोनाबो बोराय बुरैया गानदों गथ' गथायफ्राबो गानदों बानायदों आं दसे समनि उनाव आरो लोगो हमना जागोन बे समाव नैयाव बेनार होनाय नुदों नैबे जाबाय खुंखा बैसागो हान्जानि जिथु गाजा गोमजा रंजानाय थारैनो बे समाव नोंथांमोना नुदों जानो हागौ बे समाव केमेरा पार्सन जोंब्लाव ब्रह्म बिथांखौ आङो दिन्थिफुंनो थाखाय खावलायबाय बे सिङाव बिथांखौ दान्दिसे सम केमेराखौ खाथियाव लांनो थाखाय खावलायबाय बिथांमोननि रंजानायखौ जोङो नैबे समाव दिन्थिफुंनो आखायाव लादों आरो नैबे समाव बिथांमोना गोसो होसार रंजानायखौ जों नुनो मोन्दों खुंखा हारिमु आफाद गुबुन फारसे आग बारायलांनो सानलायबाय बे जाबाय खुंखा हारिमु आफादमोन आरो बे समाव नैबे बेनारखौ जों नुदों थारैनो बेयो जादों बेयावबो गोदान रोखोमनि मोनसे गावबागाव बेनार दङ दिंखिया आफाद बे दिंखिया हारिमु आफाद बेनि जिहेतु बुरि समायना आइमोननि मोसानाय बिहामजोफोरनि मोसानाय आदामोननि मोसानाय बेसेबांबा समायना नायबाय थाथावथाव थारैनो सम गैला अखानाय बानाय गानफब जोमफब दिनै उदालगुरि गाबोन क'क्राझार लासिन गावबायसै मोसानानै माबायदि मोनदों मोजां मोनदों बिराद बोथोरा बेसेबांबा समायना अखा दोमैलु जोबोद मोजां जोबोद मोजां आरो फैफिनबावगोन बे दिंखिया बैसागो
बैसागो हारिमु आफादमोन नै बिथिं आग बारायलायनोसै बेयावबो जोबोद गाजा मानदे आफाद मानदेफोरनि आफाद थारैनो बिथांमोननिबो जोङो साखाथियाव थांनो नाजादों गावदां सिख्लाफोरखौ जोङो लोगो हमनो नाजादों बबे गामिनि रायनपुर मा दांदुपुर गामिनिफ्राय बाखो लाफैदों जोबोद मोजां बबे जायगानिफ्राय दांदुपुर गामिनि आफादनिफ्राय मोसानो बाहागो लाफैदों जोबोद मोजां माबायदि देग्लायनि बैसागुखौ माबायदि मोनदों बिराद गोजोननाय मोनदों मोसानानै ओरैनो बन्द' जादोंमोन नालाय बोसोरसेयाव बेयाव दा देग्लाय बे बन्द'आ जेनेबा खुलिनानै बिराद मोजां मोनदों आरो रंजानो मोननाय बे जायगानिफ्राय बेसे गोजान नोंसिना जायगाया गामिया 2 किल'मिटार जोबोद मोजां बे उन्दै मोसानाय हाबाफारि एबा हारमनि दामदों देग्लायनि बैसागुखौ माबोरै मोनदों बिराद मोजां अखा दोमैलु सान्दुं बे दुङा अखा बे हाया बार खोलो खोलो एसे मोजां देग्लायनि बैसागोआ आवाजाव ओंखारो बिना बबेनि होनदोंमोन नोंसिना गामिया दांदुपुर गामिनि सेरजा दामदों जों गोबाव खालामा आरो फैगोन आरो गोबां रायजोफोर बेयाव मोसानायखौ जों नुनो मोनदों लारि जोङो नैबे भिडिअनि गेजेरजों दिन्थिफुंनो आखायाव लादों बाजै बबेनिफ्राय महनफोरनिफ्राय फैदों महनपुर गामिनिफ्राय बेयाव बाहागो लाफैदों बेसेसो सुबुं बाहागो लाफैदों बेसे बुरजा फैदों नोंसिनिफ्राय जोङो फैदों 200 जनसो जागोन 200 जनसो बाहागो लाफैदों केराडाफिनि आफाद केराडाफिनि उन्दै लाइमोनफोरनि बैसागु मोसानाय उन्दै लाइमोनफोरनि बबेनिफ्राय फैदों महनपुरनिफ्राय फैदों केराडाफिनि पार्टिनि जों गेजेराव दाबो फैलायबाय रंजाने बैसागु बोथोर बयबो रंजाने बैसागु बोथोर बयबो मोसाने रंजाने जोबोद समायना जादोंना बैसागोआ आरो जोङो गुबुन फारसे आगबारिनिफ्राय रोजा बर' नै बिथिं आरो समायनासिन जों मोसानायखौ जों नुनो मोन्दों बेसेबांबा उन्दै लाइमोनफ्रा गोसो होसार जिहेथु मोसादों उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय दुलाराय उदालगुरि हारिमु आफादनि जिहेतु गाजा गोमजा मोसानाय रंजानाय थारैनो बे समाव बिथांमोना मोनफा बेनार होना लाखादों गावबा गावनि पार्टिनि जिथु नामफोरखौ दों खिफि बेन्दों जोबोद गोमोथाव नाम खिफि बेन्दों हारिमु आफादनि मोसानाया जोबोद समायना हयथ' खिफि बेन्दोंआ खिफिदै मोनामनो हागौ नाथाय बिथांमोननि मोसानाया जोबोद बाख्नायथाव आरोखि जोबोद रस गोनां थारैनो जोबोद गोजोननाय मोनदों बबे जायगानिफ्राय फैदों नोंसोरो जोङो 1 नं जलफुख्रि जोबोद मोजां 1 नं जलफुख्रिनि लाइमोनफोरनि बैसागु रंजानाय देग्लायनि जिहेतु बैसागु रंजानो मोननानै माबायदि मोनदों गोसोआव जोबोद गोजोननाय मोनदों दा बे आफादखौ मा बुंनो सानो आफादाथ' मोजाङैनो सामलायजोबदों गासैखौबो बाख्नायथाव जोबोद गोजोननाय थाबाय जायगाया मा होनदोंमोन जोंनिया 1 नं जलफुख्रि 1 नं जलफुख्रिनि महर गोसा लाइमोनफोरनि मोसानाय जोबोद मोजां मेथाइ खिफि बेन्दों नों आंखौ इनाय सानाबोला ओंखाम गोरलैजों ना मावाजोंनो हाथासुनि सना जोबोद मोजां गरमदोंना बोथोरा माब्रै मोजां जोबोद मोजां गोलोमलायनाय बिथाङा गोलोमफ्रुलायनाय गोसो होआबा मोसादों जोबोद समायना लाइमोन सिख्लाफोर बेसेबांबा समायना जलफुख्रि गामिनि मोसाखावरि बिनानाव फंबायमोननि जिहेतु गोसो होसार गेवलां फोथाराव गेवलां मोसानाय बे
दा गासैनिबो गोसो होसार होसार बैसागु मोसानाय दा लोगोसे मोसानाय जोबोद मोजां बबे गामिनिफ्राय आदै जरबुगुरि जलपुखुरि जलपुखुरि गामिनिफ्राय नैबेयाव जोबोद समायना आइमोन मोसादों बे आइमोन मादैमोननि मोसानायखौ निस्सय नुनानै आं गोमोहाबलायदों दा बे समाव बबे गामिनिफ्राय एक नं जलपुखुरि एक नं जलपुखुरिनि जिहेतु बुरि बुरि आइमोननि जिहेतु मिहि मिहि मोसानाय नुदों ओमफ्राय बे समाव देग्लायनि बैसागु बे बाहागो लानानै माबायदि मोनदों जोबोर मोजां मोनदों गोदोनिफ्रायनो बाहागो लाबाय गोदोनिफ्रायनो माने बाहागो लाबाय थाखायो जोङो गोदोनिफ्रायनो लाबाय थाखायो जोबोद गोजोनथाव रादाब गोजोननाय मोनदों दिनै बिथांमोननि जिहेतु रंजानाय गेवलां फोथाराव रंजानाय बे रंजानाय हाबाफारिया जोबनानै थांबाय दा गोदान आरो हाबाफारि फैबावगोन बे समाव दानि मोसानाय जिहेतु हाबाफारिनि सायाव फंनैसो जोङो बाथ्रा मिथिनो नाजाबावगोन बे समाव बिथांनि जिहेतु मोसानाय बे दानिसो मोसानाय मोसानायनि बे नेमखान्थि बा बे मा मोसानायमोन बे एसेबांबा समायना मेहेरगोनां बयबो गेदेर उन्दै जयै रंजानाय दिनै जोङो आसामनि गेजेराव नैबे अदालगुरि दुलाराय अदालगुरि हारिमु आफादनि जिहेतु रंजानाय बे जोंनि बर'नि गेजेराव आलादा नुनो मोनदों बेनि सायाव मा बुंनो सानो जोबोद गोजोनथावना नोंथांनि सोंनायाव आं मोजां मोनबाय आं सानो जोंनि दुलाराय उदालगुरि रंजालि बैसागु आफादा दाजेननायनिफ्रायनो नै बेबादि जोङो बैसागु खुंबोबाय थादों दिनैसिम 29थि खेब जोंहा फालिनो हाबाय नैबे नोंथाङा जिबा सोंबाय जिबा नुदों जोङो जोंनि बे हालामाव आरो बे जोंनि जिल्लायाव बेबादिनो जों रंजायो जोङो दुधनियाव बैसागु फालिनायखौ जों नुहैबाय बेवहाय एसे बेलेग फाराग जों नुदों ख्रिस्टि बादि मोसानाय बैसागु खुंनायखौ जों नुनो मोनदों नाथाय जोंनि उदालगुरि बे दुलाराय उदालगुरि रंजालि बैसागुनि आफादनि खुंनायाव बेबादि माने बैसागु खुंबोबाय थादों आरो बिदिनो जों नुबोबाय थादों नंगौ जोंनि जिल्लायावबो औरांनि मोनसे ग्रुप दङ औरांथिना जरा जरा मोसायो बैसागु गेवलां मोसानायाव किन्तु जरा जरा मोसानायखौ जोङो बोरैबा उसुबिदा मोनलायलायो दा नैबे नोंथाङा जि बुंबाय बे खोब जों बेबादिनो नुबोदों गोदो गोदायबो बेबादि होननानैसो जों मिथिनो मोनदों दा आं मिथिनो मोननाय बा बे बिजोंनि गेजेरजों आं खावलायनो सानदों बे उदालगुरि जिल्लानि जिहेतु हारिमुखौ फोथांना लाखिनायाव गोबां नांथाबनाय आरो हारिमुवा ओरैबायदि मोनसे मेहेरगोनां जे बर'नि गिबि हारिमुवा बेयावनो दं होननानै आं सानो आरो बे समाव नोंथांमोना बेबायदि हारिमुखौ दैदेननायाव गोबां खस्थ' जेंना जायो बे समाव नोंथांमोना सरकारफोरनिफ्राय माबाफोर सहाय सुबिदाफोर मोननो हादों ना हानायखौ बेबायदि एसेबां फोथांना लाखिनो थांनायावथ' गोबां खरसानि गोनांथि जायो आफादखौ दैदेननायाव गोनांबो जायो हारिमु दैदेननायाव नोंथांमोना सहायफोर मोनदों ना मोनाखै जोबोद ओंथि गोनां कुइसन सोंबाय नोंथाङा आं नोंथांखौ मानिबाय बे सोंनायाव नोंगौ जोङो बे खुंनायाव माने हारिमु बे जोंनिनो बैसागु फोरबोआ देरसिन हारिमु होननानै जों सानदों बर' माहारिनि गेजेराव हारिमुवा गोबां जानाय लोंनायाबो हारिमुआवनो गोलैबाय गाननाय जोमनायाबो हारिमुआवनो गोलैयो आरो जोंनि गोबां मेथाइ खननाय दामजु हारिमुआवनो गोलैयो किन्तु नैबे बैसागु फोरबोखौ देरसिन हारिमु बा देरसिन रंजानाय फोरबो रंजालि बैसागु होननानै जों मानियो जोंनि हारिमुनि गेजेराव दा बे रंजालि बैसागु फोरबोखौ खुंबोनायाव जोंनि आफादा बे दाजेननायनिफ्राय 1993 मायथाइनिफ्राय दाजेननायनिफ्राय दिनैसिम नाथात रायजोफोरनिफ्राय सान्दा खांनानै अर्थात डनेसन लानानै जों खुंबोबाय थादों आरो दाबो नैबे 29थि रंजालि बैसागु फोरबो खुंनायाव रायजो राजानिफ्रायनो हेफाजाब मोनदों नाथाय जोङो नांगौ बायदि जों मोननो हायाखै बे जोंनि आफादनि दुखु थाबाय नांगौ बायदि जों मोननो हायाखै आरो सरकारनिफ्राय जों बेबायदि मोनाखै जे सरकारनिफ्राय 2 लाख लां 1 लाख लां बेबायदि जों मोनाखै खुनु माने इन्डिभिजुवेल गावनिफ्रायसो जोङो खांनानै मोननायजों जोङो खुंबोबाय थादों बे समाव मा खावलायनो सानो जिहेतु जोंनि
गोबां बेबायदि फान्डफोर थायो हारिमुखौ फोथांनो थाखाय कालचारेल जिखुनु फान्डफोर थायो बेफोरखौ नोंथांमोना मोननो थाखाय माबायदि हांख्रायो माबायदि खावलायो सरकारनिसिम येस आं मोनसे बिराद गिदिर खावलायनो सानबाय नोंथाङा खोब मोजां मोनसे आरो बेबो कुइसन आं मान होदों नोंथांनि सोंनायखौ आं दिनैनि नोंथांनि चेनेलनि दारै आं खावलायगोन बिटिसिखौ अन्तत दा गोदान सरकारखौ जिल्ला पर्यायाव बे जिहेतु बर' माहारिनि बर' जाथिनि देरसिन रंजाथाइ फोरबो रंजालि बैसागु बेखौ जिल्ला पर्यायाव माने अनसुंथाइ हरोब्ला बोसोराव हमनानै ला 3 लाख मोनब्रै जिल्लायाव 12 लाख मोनब्रै जिल्लायाव दा बेफोरबादि हरोब्ला जिल्लानि खुंगिरिफ्रा बा जिल्ला पर्यायाव आफाद दानानै जोङो बै गामि लेभेलावदि खुंथाय खुङो रंजालि बैसागु खुङो बेफोरनिफ्राय जिबा बादायनानै फैनाय साफा सानै ओजोंहाय सेलेक्ट जानाय फार्स्ट सेकेन्ड थार्ड बेयो फैनो मोनगोनलायनो अबेबा खुंदों बिनिफ्राय फैनो मोनगोनलायनो दा बेबादि जिल्ला पर्यायाव गिदिर मोनसे फोरबो खुंनो हायोबा बर'नि बे बैसागु खुंनाया देरसिन मोजां साबना हाबना जानानै थागोन आरो खुंलांबाय थानो हागोन नङाबा जोङो रायजो राजानि फैसाजों खुंनायाव गोबां अरखार गैला मेन पावार गैला फैसा हरग्रा एसे एनै मानसि दङब्लाबो गैला आरो आजिखालि थोला माने मोसाखावरिफोरनोबो रां रुफा नांगौ आरो ग्रुपफोरनो रां रुफा गोबां प्रयोजन जायो बे जोंनि रंजाथाइ बा रंजालि बैसागु खुंनायाव बेनिखायनो सरकारा माबा मोनसे सिन्था खालामनो थाखाय आं खावलायबाय आरो बे समाव जोबथा सोंथि जिहेतु जोंनि दैदेनगिरि बिथांमोना हारिमुखौ फोथांना लाखिनो थाखाय हारिमुखौ जोंनि जिउनि आमाय थुख्लु आरो जिउनि सिंस्रि बेबायदि बुंसोलायो थारैनो जुदि हारिमुखौ फोथांनो हारिमु दैदेनगिरि बिथांमोननो सहाय होआबा माबायदि थांना थागोन होनना सानो थांना थागोन ना बेयो मालाबा जोबस्रांलांनायनि लामायाव दं येस बियो थांनानै थानो बयबो रायजो राजाफ्रा नाजादों मेलेमजिबि साफ्रोमबो मेलेमजिबिफ्रा नाजालायगासिनो दङ नाथाय बेनि गेजेरजोंनो मालाबा गेजेर फ्रास्ट्रेटेड जायो अर्थात गोसोआ बायग्लिनाय फैयो मानो होनबा हमनानै ला जोंफोरनो 1993 मायथाइनिफ्रायनो दासिम बैसागु फोरबोआव नांथाबनानै दङ आंबो स्वयं आरो गोबां दा जोङो बायग्लिनाय फैबाय मानो होनबा जोंहा सम गैया सम थाबाबो हनै मानसि माखासेफ्रा रां रुफा हरनायाव बायो आरो बिथिंजाय जोंहा बाजेटआ बांलांबाय थादों खम बाजेटजों आजिखालि खुंथाय खुंनो हालिया बैनिबो माबाया स्टेन्डार्ड जालांबाय आजिखालि जिखुनु फोरबो खुंनायानो स्टेन्डार्ड जालांबाय हाबा हुखायाबो स्टेन्डार्ड जालांबाय आरो बे रंजानाय फोरबोआबो स्टेन्डार्ड जालांबाय दा बिदिखाय सरकारा निश्चय हेफाजाब होनांगोन आरो जों बयबो साफ्रोमबो जोङो हारिमुखौ मोजां मोननाय बैनिबो गोरबोआव हाबनांगोन ओमफ्राय बिथांमोना हेफाजाब होबासो बे थांनानै थागोन जुदि बयबो जुदि गाव गावनिखौल' बेस्थ' लानानै हारिमु खुंनायाव गोसो होआबा देहायै मोदोमै मेलेमै आरो राङै रुफायै जुदि हेफाजाब होआबा बे बायलांगोन बे जोबोद दुखुनांथाव बाथ्राबो फोरमायबाय जितु दिनैनि रंजानायनि गेजेरजों गिदिर गोलाव आरो दैदेनगिरि बिथांमोननो मोजां मोनसे मेसेज होदों थारैनो जोंनि हारिमुखौ फोथांना लाखिनायाव बिथां जिहेतु उदालगुरि हारिमु आफादा बिराद नांथाबदों नाजादों देग्लायनि बैसागु फोरबोनि जिहेतु नैबे समाव बाहागो लानानै मिथिना मोन्दों जिहेतु जोंनि सारा आसाम बर'नि गेजेरावनो जिहेतु उदालगुरि जिल्ला हारिमु आफादनि दैदेननाया आलादा रोखोमै जादों आरो बे हारिमुखौ बा बिथांमोननि जिहेतु साननाय बा हारिमुखौ फोथांना लाखिनायाव थांनायाव बिथांमोना जोबोद खस्थ' आरो दुखुनि गेजेरजों सोलिबोबाय थादों थारैनो बे समाव बिथांमोनखौ मदद एरा हेफाजाब होनानै जिहेतु फोथांना लाखिनांगौ आरो बिथांमोननि नाजानायखौ जाफुंहोनांगौ होननानै आं सानो बेखिनियाव नोंथांमोननो प्राइम 24 हेडलाइन्सनि बिजोंनि गेजेरजों माखासे उदालगुरि जिल्लानि जिहेतु बैसागो फोरबो फालिनाय बैसागो फोरबो मानिनाय बे मानिनायनि सायाव नोंथांमोननो दिन्थिफुंबाय बेखिनियाव नोंथांमोननि गासैनिसिमबो गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनाय जासिनानै आं प्राइम 24 हेडलाइन्सनिफ्राय बिदाय लाबाय गोजोन्थों।